welcome to my YouTube channel, Dibyani YouTube channel. नोंथांमोनखौ सिगाङैनो खुलुमहरनाय जाबाय। आं बे YouTube channel खौ खुलिनाया सानथामल'सो जादों। दा आरो ब्लग भिडिअ बानायगोन होनना सानना लादों। दा सिगां बानायनायफोरा शर्ट भिडिअसो बानायनाय जादों। बेसिकनो मिउजिकफोराबो बेलेग मिउजिकसो, गावनि मिउजिक नङा, बेलेगनि मिउजिकफोरजोंनो भिडिअ बानायनाय जादों। दा बिदिनो आरो ब्लग भिडिअ बानायगोन होननानै साननाय जादों। दा मा जायोसै उनाव आरो मा थिक जों शर्ट भिडिअबो होनो हानाय गेजेर बिदिनो बायदिसिना होनो भिडिअ होनो ट्राइ खालामगोन मोजाङैनो। दा नोंथांमोना मोजाङै दा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब बेसेबां हायो खालामबाय थाबानो जाबाय। बे आंनिया बर' मोजां थांबाङा, मानोना इदि न'बो आइया हारसा, बेनिखायनो न'आव अलरेडि जोंनिया एसामिस रायलायनाय जायो, एसामिस इउज खालामनाय जायो। आंनिया बर' मिडियामाव फरायनाय जायाखै, आंनियाबो एसामिस मिडियामावसो फरायनाय जादों। बिदिनो आं बर' कालचारफोरखौ बहुत मोजां मोनो, बेनि थाखायनो आं बर' भिडिअ बर' ब्लग भिडिअ खालामगोन होननानै सानना लादोंमोन। थेवबो जों दा फार्स्टआवनो शर्ट भिडिअखौनो खालामनाय जाबाय। दा उनाव बांसिननो आं ब्लग भिडिअखौनो खालामगोन होननानै सानदों। ब्लग भिडिअखौनो खालामनांसिगोन। नोंथांमोना सापर्ट खालामबाय था। आं बिदिनो बर' कालचारेल गोदोरबो जानो लुगैयो, बेनिखायनो आं दा आंनि फिउचारखौ आं बेदिनो खालामगोन होननानै सानना लादों। दा मा जायोसै नोंथांमोना सापर्ट खालामबाय था। बिदिनो बायदिसिना भिडिअ होनो ट्राइ खालामगोन। दा उनावबो आं बेसें हायो बिदिनो गिदिंनानै दा मा जों बेराव हायो सानो आं खिथिनो नागिरगोन मोजां भिडिअ। नोंथांमोना सापर्ट खालामबाय था। आं दा न'फोराबो दा दुखिया, ओंखायनो जों सिगाङाव हागोन ना हाया, मोजाङै खालामबाय थानो, साक्सेस जानो हागोन ना हाया बेथ' खोथा गैया। आं थेवबो सापर्ट खालामबाय था, उनाव लासै मा जायो नायनोसै। बिदिनो आं सिमांबो बहुद दोङो थानायलाय दा खिथाथ'आ दोनो, उनावबो बुंसिगोन। नोंथांमोना मोजां सापर्ट खालाम, बेनिखाय रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय। आरो नोंथांमोना बेसेबां हायो शेयार खालाम भिडिअखौ। आं उनाव लासै साक्सेस जानायनि थाखाय जों हारिखौबो थिखांनो नांगोन ना, बेनिखायनो आं ट्राइ खालामगोन। नोंथांमोना आंखौ बेसेबां हायो सापर्ट खालाम आरो इउटुब भिडिअखौ शेयार खालाम बेसेबां हायो। बेनिखाय आं रिकुवेस्ट खालामहरनाय जाबाय। दिनै अखा बोथोर, दिनैबो भिडिअ आं बेराव थांनोबो हादिया, थांनो नागिरदोंमोन नाथाय अखा हाना होबाय, बेयावनो आरो मायावसो हागोन हानो, बेनि थाखायनो आं दिनै ब्लग भिडिअखौ न'आवनो खालामनो गोनां जाबाय। थेवबो दा इउटुब दा नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननाङा, उनाव बेसेबां हायो आं खालामबाय थागोन। बर' रायलायनाया जादोंना जायाखै बेखौथ' आं दा मिथिया, थेवबो आं बेसेबां हायो सेस्था खालामबाय थासिगोन। बहुद ट्राइ खालामगोन, नोंथांमोना सापर्ट खालामबाय था। दानिया दिनै बेयावनो दोननोसै, उनाव बेसेबां हायो